सोरां माथो जाखो मानिना सोरां दिनै सोरां बेखौ माबेलाय आइया बेखौ आंनो लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय बुंदोंखि बेखौ गाननोनो ओमफ्रायथ' ना उनाव गासैबो थिग जानोबो हागौ होनदों आइया जानो हागौ जोंनि नुनाय मिजिंफ्राबो माब्लाबा जाफुङो मानसियानोथ' मा जाखो नोंलाय बे नंखाय थाबैसो आरोना नोंखौ बिमा जाहोगोन आरोना माने जोंखौ बिमा बिफा जाहोगोन गोदाव सोराव साननाय बेलाय आरो सोरां आइया बुंदोंमोनथ' मोजांथार होननानै आच्छा मान भगवान आरोना बे जायखिजाया होमबाबोथ' ना सोरां बाद दे साला होमबाबो आंहा गानगोनलै मानो गाहरनांगौ दिनै नों सोरां मानो गाहरनांगौ सोरां नों फोथाया आंथ' फोथायोना आइ बुंनाया जाफ्लांबायनोबोथ' हागौ ना नाथाय नङा सोरां नोंहालाय माथो आंजानो दिनै जुरि सरि बिदि खालामनाङामोन आं आच्छा नंगौना सोरां ओमफ्राय नों फोथायाबाबो दिनै सोरां आंहाथ' फोथायोना माथो एसेबां सिन्था जाबाय थादोंमोन नोंलाय गासिबो थिग जागोन ना गासिबो थिग जानो दिनै सोरां ओमफ्रायो मानसिफोरा जे आंखौ बुंगोन उनाव आंखौ जे बयबो बुंगोन बियो नोंखौथ' जेबो बुंनाय नङा दिनै आंखौल'सो बुंगोन दा आंखौल'सो खोनासंहोगोन नाथाय नोंहालाय मा नांजानो दिनै सोरां ओमफ्रायथ' खाफालाव दंबा मोनखागोनब्रा माथो सिन्था जाबाय थायो नोंलाय खाफालावनोथ' गैजा रोंला ना सोरां जोंहा खाफालावनोथ' गैजा रोंला बाद होदोलै जुरि माथो गथ' बेलाय एसेबांथो बिमा जानो लुगैबाय ना नों लुबैनाय लुगैजों मा खोथा दिनै सोरां दा नङाबाबोथ' उनावबाबोथ' जों मोनखालानोबा दिनै बाद दे नाङा जोंनो गथ' नाङा होननायालाय बिराद गोरलै नङा होमबा सोरां ओमफ्रायसो दा देनां बुंजाबासो मिन्थिगोन देनां मालाय बयबो बिमा बिफा जाबा इनि बरसामोनहाबो बिमा बिफा जायोबा जोंहाथ' मोननायानो नंला दिनै जोंहा सानजों थानोसैब्रा माथो नांलायगौ गथ'खौलाय नाङाना आंखौनो गथ' सानना लाबानो जाबायना जानला मानला बुंलाबाय थागोन आंखौनो आबासनाव होनबानो जाबायना नोंनि फिसाला जानोसैब्रा आं दावसेरा बुंनायखौनो गारा नङा होमबा नोङो आं एसेबां सिरियास खोथा रायलायदों दिनै सोरां ओमफ्राय नोङो सिरियासखौनो लाबावा जेबो डक्टरानोथ' मानोबा बिदि होनहरनांगौ देनाय आंखौसो मोनबाय आरोना बेखौनो सानबाय थाबावो नामा दासानसै आरोथ' नों बुङोबालाय नायनायसैब्रा बे डक्टर होननाया नंगौना नङा लोक्षि सारा होमबालाय माथो नायबाय था जुदि नों गाबोनबा आंनि बाबु बिमा जागोन नङा होमबा नों मिथिनायखाय होमबा नोंसो डक्टरनिफ्राय गोरोंसिन माथो ओमफ्रायथ' आं बायदिनो जाखागोन नङा होमबा मादे आरो सोरां नोंनि खोथा इमान बेड निउसावबो सोरां बेफोरबायदि खोथासो बुंबावदों नोङो मा जाबावगोन दिनै जोंनि जिउआ मा जाबावगोन जेबो जायालै सनु मा जानोब्रा जेबो जाया ओमफ्राय मानो दुखु जाबाय थानो देनाय दुखु जानानै गासिबो थिग जायाना बेनोथ' जाहैबाय सोरां आंनि गोजानाथ' थांखिया दा नोङो मानोबा आंनि गोसोआ बिराद गिनाय मोनदों मिथिबायना मादि सानलाबाय मानसियानो दसेनो नोंलाय मा बुजिनो दिनै सोरां आंसो मिथिगौ गुबुनालाय माथो बुजिनो दिनै जायहा जादों बिहासो मिथिगौ आंनि जायगायाव थाना नायबा बुजिगौमोन दा सानथ'वाखैबाबो उनावथ' नांगौमोनलै आंबो देनाय नों बिमाखौनो जानो हालाबा माथो जाबावनांगौ जाखो देनाय होमबा आं आंनि फिसाखौ नुला आरो मालाबाबो बाब्रे मा दिन सफैखो देनाय आंनोबोथ' नांथारगौमोन आयौ हादानालाय आंनि आबा सोरांनि संसारानोथ' मा जाबावगोन आंनि फिसा आरो बिहामजोनि जिउआ माथो जाबावगोन दाना आयै आं बोरैबासो मोनलायलांबायहाय बिदिबा आं माब्लाबाबो आबा सोरांनि फिसौजो फिसौलाखौ नुला हाबाब आंनि सिमाङानो बायफ्लेनाय बायदि मोनलायलायबायहाय आङो
बेसेबां आसा लानानै दङमोन आङो सानसे नङा सानसेबाबो आंनि आबानि फिसौजो नङा फिसौलाखौ नुगोन आङो गैया दा ह माइबासो जाना होबाय नङाना बिहामजोखौबोथ' माथो बुंनो बिहामजोनिलाय माथो दाय दङ सोरजिगिरियासोबा मानो बिदि खालामहरखो हाबाब गसाय माथो सानलाबाय थायोब्रा बिमा नोंलाय हा न'आव बिहामजो फिसाला रावबो गैयैखाय सिन्था जालायबाय नामा नोंहा हा मानसियालाय माथो इमान सानबाय थाखो माखौ सिन्था भाबनायानो जोबनो थांलाहाय माथो बुंबावनो आंलाय मोनसे थाङो मोनसे फैयो नङा होनबा माथो बुंबावनो आरो माने माथो जालायखो आरोलाय गैलाहाय बिफा जोंहा आबासोरांनि फिसौजो फिसौलानि सिमाङा बायफ्लेजोब्बाय माबा बेखौ साननानै दानो सिन्था जाखाबाय नोङो हा उनाव नुगोन आरोलै दाबो मेरला सम दङ माथो जादों दालाय समाथ' मेरला दङहाय बिफा ओमफ्राय जाफुंगोनासो दा बेसो फैमाल जाबाय नङाना नै बिफा जुरि बिहामजोखौ माबा गाज्रि खबरसो खोनालायबायहाय गाज्रि खबरालाय हा माथो जालायखो ना दावराव दावसि जालायबाय दावराव दावसिनि बाथ्रा नङाहाय माबा जोंहा आबासोरांनि जुरि बिहामजोआ बिमा जानो हालानोहाय माब्लाबाबो मा होनखो जोंनि जुरि बिहामजोआ बिमा जानो हाला बेलाय मारै जानो हानांगौ दिनै जानो आरो डक्टरनिफ्राय मोनथिबोदोंनोहाय डक्टरनाव थांदोंमोननो गावसोरहा नङा जानोनो हाया बियो नङाखौथ' सानदोंमोन आंबो नाथाय डक्टरानो बुंहरथारदोंबालाय मा जाबावगोनबा दानिया बिदिबा बिसोर सानैनि संसारालाय माथो जाबावनांगौ जाखो बेनोथ' जाहैबाय जालाया दानाबा आं बिराद आसा खालामोमोन मोनथिबायना बिफा आबासोरांनि फिसौजो फिसालाखौ माब्लाबा समावथ' नुगोन होननानै गैया दाथ' ह सिमाङानो बायफ्लेजोब्बाय माबा जोंहा फिसौनि सुगानो गैया खोमाहाय बिफा बेखायनोथ' माबा नङा माबा मोनसेल' जाबाय थायो फिसौनि खोथा फैबाथाय खबरखौ खोनानानै गोसोआनो गाज्रि मोनजोब्बाय आंहा बेनोथ'हाय माबोरै बिदि जाखोबा आं बुजिनानैनो मोनला उनफोरावबा मोजां जाफिनगोन ना जाफिना मा होनदों नोंसोरा जेखौ खोनादों बेनो माने जुरिया आरोना मालाबाबो बिमा जानो हाला ओमफ्रायलाय बाथ्रायालाय नंखाय जाखो ना नंगौ जाखो सोरां नंगौब्रा नंगौ मा बिदिबा नोंनि हिनजावा मालाबाबो गथ'खौनो मोनला माने नोंनि हिनजावा आरोना गथ'खौनो होनो हाला नोंनो लागाव दानाबा सोरां ओमफ्राय नोङो बेबायदि हिनजावजों थाबाय थानोसै आरोना मालाबाबो फिफायानो जानो हानाय नंलाना नोंथ' सोरां माथो होनबावनो आरोना ओमफ्राय माखौथ' खुसि मोनदों आंलाय माखौ खुसि मोननांगौ दिनै जास्ट जेखौ नंगौ बेखौसो बुंदों आरोलै आंलाय ओमफ्रायलाय जुरिया गथ'खौनो मोननो रोंलाबा ओमफ्राय नोङो माब्लाबाबो फिफाबो जानो लुगैला आरो मा होननो सानदों नोंलाय सोरां डक्टरानो बुंहरखाथारबायबालाय माथो खालामनो हाबावनो दिनै दाथ' जुरियालाय नोंनिलाय माथो खामानिबाव दिनै नोंखौथ' आरो माब्लाबाबो फिफाखौनो खालामनो हालाबालाय नोंनो गथ'बो होनो हालाबा माया सोरां आंखौ बुनानै सैथोआ सोलाया सोरां मा होनदों नों आंनि हिनजावखौ माखौ खुसि मोनदों नोंलाय दिनैनिफ्राय आरो माबा मोनसे बुंबावबा लिंहरबा फैनाय नङा आं मोनथिबायना मा सोरां मैया दाख्लैसो माथो फाथैलाय बिसिनोसै हांखुर जादोंमोन नोंलाय आरो दा मायो बा गावनि हिनजावखौ एसेबांथ' अनसोबाय नोङो दाना जोंनि खोथा बियो नोंहालाय बुंनो मा दरखार आरिफा मा दाथ' बिराद अनसिनबावबायसो नामा नोंलाय बिमा जानो हाला होननायखाय बांद्राय रागा दाफोजोंखा आंखौ दैयाव नाख्लायहरगोन आं दानो माथो नोंनि नाख्लायनाया सानसिन रोंखायो आंहा नोंजोंथ' रायलायनानै बेखारसो नङा होमबा एसे मोजां फैबाय आं साला माथो बिदि नोंलाय नोंनि जुरिया बिदि जानायखौलाय आंलाय माथो खालामनो हानांगौ दिनै होमबा सिरि था जेबो दाबुं जुरिखौ जेबो बखिनाङा आंनि सिगाङाव बे नोंनि खोथाया सोरां आरोथ' नोंनिनो मोजां आरोलै बिदि हिनजावजों थानानैलाय माथो मोनबावनांगौ नोंलाय नोंहालाय माथो नांजाबाय थाखो एसे दुखुफोरा खारनायनिसो फैदोंमोन आं नोंजों बेयाव नोंबो साला उल्था उल्थाल' नङा होमबा बाददे आरो सोरां नै दानाबा खेबसेनो गासैबो थांजोबसिगोनसोलाय बैसागुसिम थाबोखाबानो जासिगोन ना आइ दालाय बैसागु जाखानोसैमोन जेबो नङा दे आयै जोंहानाव बेरायना लाबोनोसै आं औ
आरो जेरै नोंसोर जों थांफानो नागिरनायखाय जोबोर खुसि मोनबाय दे आङो गावनि न'आवनो थांबाय ना जुरि मावजि सनु माथो सिरिथारब्रा नोंलाय आरोथ'ना जेरै हजों आइ आफामोनाबो जि खुसि जासिगोन बियो नोंखौ हजों फैदों होनना मिथिबा दे आयै अब्ला थाथ'दो नोंस्रा दे मोजाङैल' मोजां थाहैदो आइ मिथिबाय नों थांनो राजि जाबाय हामथारबायहाय आइ बेखौनो लुबैखादोंमोन जोंबो नङा होमबा थांबावामोन आसोला आं लिंथाबथारनायखायसो आनलाय ना जुरि मावजि नङा माथोसै आंहालाय साइ ओरैनो बेरायहैथ'नोसो नागिरदों दा माने थांथारबाव आरोना नों दे जेरै जेबो नङा दे खनसे साइ बेरायनानै फैदो नोङो माथो होमबा थांसै ना माथो होनबावनोब्रा आंनि हिनजाव सनाखौलाय बैसागुबा हले ज' फैफिनदो खेबसेनो बयबो दे जागोन दे आयै आंलाय अबाव आरो फैखागोन नङा होमबा दे आयै एबार फैबा हले नोंसौलायाबो फैबावगोनसो नङा होमबा होननायफोराबो नोंसौलानि फिसा अबेनिफ्राय मोनगोन जोंहा फिसाया मोनगोनब्रा मोनगोन माथो सिन्था जाबाय थादों माखौबा नोंसौलायाबो फैफागोन मा सोरां आंखौ जावदों ना माथो जाखो नोंलाय हो ना संख्रि सानना होदों आंनि दुखुआव माथो गोरोन्थिल' बुजिब्रा नोंलाय मोजां होनबा माबा नायल' जाम्बिलाय आंनि बाबु बिमा जागोन ना जाया नों जाहांबो जाया आं रावनिबो बाबु बिमा नानि बिमा मिन्थिबाय दोन नोंनि नाटकआ बेफोरबायदि खोथाखौ सोरां बेफोरबायदि नंखाय सिमांखौ आंनि सिगाङाव दाबुंसै आरो जाय जानोनो हाखालाबा ना माथो होनो न'आवनो साइ थांनानै थाहैथ'नोसै आङो माथो खालामबावनो मानसिफोरजों बुंजानो बखिजानो रेडिल' जानानै थानोसै आङो मान बिदि बुङोब्रा जुरि गोसोआनो गावजोबो आंना नंखागौ नालाय नंखागौना सोरां गोसो गावमालाय माथो जानो दुखु मोनबालाय माथो जानो बिगा लानानै फैदो थांनोसै आरो आंनो मा मा जाहोयो दे आंखौ न'आव लांनानै नायगोन दे आङो बेदर गैयाबा हले आं ओंखामखौ जायालै आङो बेदर जाहोबाय थानांगोन आंनो आयौ आयौ जुरिनि जिउआनोथ' मानिफ्राय मादि जालांखो दिनै माबायदि जालांखो आंनि जिउआनोथ' जेबो गोजोन होननायखौनो मोनला माथो दानिया फाक्का भगबानाबो आंखौ आनजाद नायगासिनोलै बेखायनोथ' बेफोरबायदि जागासिनो आंनि जिउआव मोनसेबो सुगोनायानो गैला आं बिमाखौनो जानो हाबावला नामा दानिया मा जाबावगोन आंनि जिउआ दिनै होमबाथ' सोराङाबो आंनिफ्राय गोजान जासिगोन दिनै मानो होनबाथ' आंथ' बेनो गथ'खौनो होनो हाला नालाय बिदिबाथ' बियो आंनिफ्राय गोजान जामारसिगोन ओमफ्राय आं मा जागोन सोराङा बेलेगखौ लायोबा दे दाथ' सोराङा आंजों दङ दिनै नाथाय उनावबाबोथ' बेथ' बिफा जानो लुगैगोन ना दानो नङाबाबो उनावबाबो आंथ' बिमाखौनो जानो हाला दिनै आंनाव मायबाफोर बेलेग प्रब्लेम मोनबाबो जागौमोनलायो बेबायदिसो जानो हाबावबाय साला डक्टर पापिस्टलै सावनांगोन नोङो आंनि एसेबां गाज्रि निउस होदोंना नों डक्टर मानो बेफोरबायदि होनांगौ जाखो रिपर्टआनोथ' मानो बेबायदि फैनांगौ दिनै हा जोनोमनि बदला लादों नङा होमबा नोङो भगबान आंजोंबो बेखायनोथ' मोनसे जाथाय जाबाय थायो आंनि जिउआव जोबनोनो थांला माथो मोनसे जायो मोनसे फैयो मोनसे थाङो मोनसे फैयो साला मा दुखु मोनदोंलै आङो दुखु मोनजोबथारबाय माथो मारै बिदि जाखो दिनै आं बिमाखौनो जानो हाला आरोना एबारथ' बयबो आंखौ होनजोबसिगोन नङाना मा जाबावगोन आंनि जिउआ दिनै नै बिहामजो हामाथो हारसिं जिरायबाय थाखोसै बेयावलाय ओरैनोसो जिरायदोंमोन आं आयै हा एसेबां गोबावनि उनाव न'आव फैदों नोङो हा बेबायदि हारसिं जिरायबाय थाबाय नोङो आंनि जिउआनोथ' हारसिंनि अनगा माथो जाबावगोन दिनै आयै माथो थांना थानायनि जेबो आसाखौनो नुहुरला आङो हाबाब हा माथो होननो सानखो बिहामजो बेबायदि हारसिं जिरायोबा गोसोफोरा बांसिनसो दरसि खोमसि मोनो बिदि थानाङा आइ हा जों दङ ना नोंजों दंनायाथ' दङ आयै दिनै अब्लाबो आंनि बे खमिखौथ' रावबो फुरा खालामनो हालाना आरो बेबो अराय जिउ नै आइ हा मानसि जानानै सोरनि जिउआवथ' खमि गैया दिनै खायफानि जिउआव बेफोरबायदिनो माबा नङा माबा मोनसे खमि थाखायो
अब्लाबो जिउआ बेयावनो जोबथा जानानै थाङो ना आइ नाथाय आंथ' माब्लाबाबो बिमा जानो हालाना बिमा जानायनि आसायानो गैला आंनियाव नाथाय बेफोरखौथ' जों खालामना लायाना आइ बै सोरजिगिरियासो खालामजोबो गासैबो हाबायावलाय नोंनि माथो दाय दङ दिनै दाय दङलै आयै दाय दङ दिनै जानांगौ आं बिराद पापिस्ट मानसि खोमालै बेखायनोथ' बेफोरबायदि जाबाय आंनि जिउआव नङा आइ नङा गावखौनो गाव बेबायदि दायनिगिरि खालामनानै दाला उनाव माबा नङा माबा मोनसे जागोन ना आइ हामानो बिदि साननांगौ जाखो नोंलाय नों गोसोखौ बांद्राय लोरबां खालामनाङा जों दङ ना माथो सिन्था खालामदों नोंलाय अब्लाबोथ' नायै अब्लाबो बिमा जानायनिख्रुइ देरसिन खुसि आरो माथो दंबावो दिनै जाय खुसिखौथ' आं माब्लाबाबो मोननोनो हालाबा फोथायनाय लाखि आइ माबा नङा माबा मोनसे जागोन उनाव आरो दालायथ' आबा सोराङाबो नोंजों दङ ना अब्लालाय माथो सिन्था दंबाबोथ' आं मिथिगौ आइ दिनै सोराङाबो दुखु मोनदों होननानै आंनि सिगाङावसो खिन्थाया बियो नाथाय आं मिथिगौथ' ओमफ्राय आयै उनाव नोंसोरबो आंखौ सैनाय नङा नामा हा हाबाब मा होननाय जाखो बेलाय आइ उनाव नोंसोरबो आंखौ सैयि जाबा आयै नङाहाय आइ जोंलाय मानो बेफोरबायदि साननांगौ जों साननोनो हाया बेबायदि दे इमान दुखु जाबाय थानो नांला आइ गासैबो थिग जागोन ना समजों लोगोसे गोरोबनो नाजादो समजों लोगोसे थांफाबाबोथ' आंनि जिउआथ' सोलायलाना आयै बेनो बे थाखासिगोन सोरथो सोलायनो हाबावनो